क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बसगावनि गेलेग्रा फोथाराव दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिएल आरो बारग' एनडिएफबि आफादनि बानजायनायाव बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय थिसनथाइनि सिगां सोलोंथाइ मावबादा आरो थिसनथाइ हाबाफारि खुंनाय जायो। गोलाव दानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे हाबाफारियाव गासै सा 657 लाइमोनफोरा मुं थिसनो आरो गासै लाइमोनफोरनो फोरोंथाइ होनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ लाबोनाय जादों होननानै जन बसुमतारिया फोरमायो। लोगोसे बिटिसि सरकारनि बिथोनजों गोलाव दानसे हाबाफारिखौ बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय पुलिस, पेरा मिलिटारि, भारतारि, रौनिया हान्जा बायदि रैखाथि हान्जाफोरा गोरलैयैनो थिसनथाइ लानो हानायनि फोरोंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायो। दख'रा दुलाराय बर' फरायसा लोगोसे एक्स एनडिएफबि आरो बेजों लोगोसे इउपिपिएल बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै जे बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ होनाय जादों आरो बेजों लोगोसे जे जों बेखौनो आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा बेयाव पारफेक्ट जानानै गोबांथार पस्टफोरावनो बाहागो लानो मोनगोन होननानै जोंनि टिम जेनाखि सेन्टारनिफ्राय जानानै आसा आरो मिजिं थिनानै बेजों लोगोसे जेनाखि ट्रेनारफोरनि थाखाय जोङो सानै आरो बेजों लोगोसे जेनाखि टिउटरनि थाखाय जों साथाम बिथांमोनखौ जों सायख'ना लानाय जादों आरो बे बिथांमोनखौ लानानैनो जोंनि बे जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौहाय जोङो जागायलांनो थाखाय दिनैनिफ्राय साखाफारा जाबाय। सानबेसेनि थाखाय लानो हागौ? बे प्रि रिक्रुटमेन्टखौ जोङो लानाया बेखौनो जागोन जेनाखि 30 डेज एबा मास मोनसेखौ जोङो रानिं सोलिलांबाय थानो थाखाय जोङो साखाफारा जाबाय। दायो बे जोंनि बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सराइबिल सेन्टार हिसाबै जोहोलावजोफोर गासैहाय 657 जेनाखि केन्डिडेटफोरखौ जों मोननो हादों आरो बेनि गेजेरावहायनो बिथांमोनखौ जेनाखि गोबांथार जौगालांहोनो थाखाय माखासे टिउटरफोर एबा ट्रेनारफोरनि थ्रुयै जोङो नाजालांबाय थागोन।